हाग्रानि अमाजों जागोन आरोना नै लोगोफोर जा टेस्टि नुखाबाय माने फोरानदों आरोना नै दासो मेरा सब्जी तैयार हो गया दोस्तों। हेलो लोगोफोर वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि बे चैनेलाव बयखौ बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय जोंनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा दिनै हाग्रानि अमाजों थास' बिसंजों जानो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबजासिम नायलांबानो जाबाय ना मा होनो। ओमफ्राय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो। ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो दाबाव। ओमफ्राय जोंहा फुङाव लाल साहाजों थागुनाजों जानो नागिरदों आरोना। जागोन जाहैबाय जोङो नै थास' बिसंजों हाग्रानि अमाजों जागोन आरोना नै लोगोफोर जा टेस्टि नुखाबाय माने फोरानदों आरोना नै दासो फोरानगासिनो नै अरखियाव। हाग्रानि अमाखाय बांद्राय मेजेम गैया आरोना लोगोफोर नै हाग्रानि अमाखायनो बांद्राय मेजेम गैया लोगोफोर माने बिसिनिथिंजाय बांद्राय जेबो मोनजाया नालाय ओंखायनो बेखौ मैयानो मोन्दोंमोन ओमफ्राय माखासे जाबाय ओमफ्राय नोंथांमोननो दिनै शेयार खालामदों आङो। थ' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबसिम नायलांबानो जाबाय। 내가 빌란드래. Se dan celular. बर'नि ओंखाम ओंख्रि संनायखौ नायगासिनो मालाय बिस्रा आन्टिमोना जोंनि न' खाथियावनो थायो नालाय फैदों आरोना। ನೀರಲ್ಲಿ ಇರ್ತಂದ್ರೆ ಅದೇ ತಗೊಂಡ್ ಬರ್ಬಾರದು. ನೀರು ಬಿಡೋದಲ್ವಾ नै लोगोफोर फाथो बेगरखौ जिरगासिनो मामिया। लोगोफोर दायो आंनि थाखाय दावदै दैनै रुबाय आङो माने आङो अमाखौ जाया नालाय माने हाग्रानि अमाखौ जाया नालाय ओंखायनो आंहा माने एक्सट्रायै दावदै दैनै मोनजागोन ओंखायनो आंहा दिनै एक्सट्रा संनो नागिरदों।
sunugdo. मेरा सब्जी तैयार हो गया दोस्तों, देखो कितना टेस्टी दिख रहा है ना। लोगोफोर जानायखौ स्टार्ट खालामसै आरोना। ओमफ्राय आंना दाउदै दैनै, ओमफ्राय आलु टमेट' लाब्रा आरोना। नोंथांमोना नायबानो जाबाय। फाइनाली जाखांबाय लोगोफोर, खतम गासिबो। तो टेस्टीथा, सब खा लिया मैंने। अमा बेदरा नै लोगोफोर, हाग्रानि अमाया मा सिस्टेमनि थास' बिसंजों अमाजों जागासिनो दायो सनि। अमा बिगुर Nugget kaya. Nugget na ha. Ang toast mo sabay ndang biung mẹ. बियो ना बाथोन लोगोफोर, थास' बिसंआ गोसाखा, ना बाथोन जादेरबावदों। देनाय ना बाथोना एसे गोथावमोन, जाबावगौ मोनलायलायो, जाबावगौ मोनलायलायदों।